खन्थाइनि मुं हरखाब फैना थांफिनबाय नों। खन्थाइखौ आंनिसिम दैथायहरदों मिस जोमै बसुमतारी, चिरां लाहटिपारा। खन्थाइखौ आवरायदों आं लखेन दैमारि, धेमाजि गेजेर जनाय बैग्रिगुरिनिफ्राय। फैदो बिदिब्ला बिनानावनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंदिनि। हरखाब फैना थांफिनबाय नों। आंनि गोसोआव जायगा लानानै हरखाबनो थांफिनबाय नों। गोसोखांबाय थायो दाबो आं नोंखौनो। गोसोखांबाय थायो दाबो आं नोंखौनो। गोसोखाङालासे बोरै थानो हानो आं मालाय नोंखौ। गारबोनाय बै समनि बुब्लियाव दं दाबो। गारबोनाय बै समनि बुब्लियाव दं दाबो। गोबां समनि रायज्लायनाय अनज्लायनायफोर। गोबां समनि रायज्लायनाय अनज्लायनायफोर बावाखै दाबो आं। सानोबा बोहैयो मेगनाव मोदै। सानोबा बोहैयो मेगनाव मोदै। रागा जोंलायनायफोराबो बारा जाबायमोन जोंनि। थेवबो अननाया गोरबोआव दंमोन। नोंनि लांगोनायाव बारनाय आं बारसे बिबारमोनब्लाबो। नोंनि लांगोनायाव बारनाय आं बारसे बिबारमोनब्लाबो दा जाबाय लरहायलांनाय बिबार। नोंनि नोजोराव आन्दायनांनाय। आंनि गोसोआव हरखाब फैनानै हाजासे सिमां नुहोना थांफिनबाय नों हरखाबै। बेनोमोन नामा आंनि नोंखौ मोजां मोननायनि साजा। गोजोन्थों आंगो लोगोफोर, आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो जोब्बाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।